हामबाय दिनै जों उदयपुर डिभिजननि कायसा हमसां रेली खायनि नाय दङ मनिमांसिनि मिडिना पुइलागो पाइपलाया चबनि सिबाय जों चिनि ताकुक बिश्वजित देबबर्मा 19 नवेम्बर नागरिक सुरक्षा मंचते मिजु कन्वेंशन बाय बे आइनि बाबे खलाइसिंनो जे बिश्वजित देबबर्मानो जे फायारमैन बनो अन्नाय खलाइगि जे बुथारमानि बनि प्रतिबादे जों बरकनो जों बार नो खलाइ गभर्नमेन्टनि थानियाव आइन मुताबिक जों सागैनो दंगो बरकनो शास्ति बिधान रनानि बागै बनि बागै जों सुदु तागवाइसया चिनि टीपीएफ नि पक्ष থেকে जों बार नो जस्टिस नागि दंगो तफानो ताबक पर्यन्त गभर्नमेन्ट कुनो जोंनो बनि जस्टिस नो जोंनो रमानि जोंनो फुनुगियाख जों सरासरि नुखाव जागाव फायरमैन चिनि ताकुक बिश्वजित देबबर्मानो जिनुइन सिटिजेन चिनि त्रिपुरासा बनो तै गुबुन दफानि रक बे आइनि सैवक तक तुइ खलाइगि बुथारमानि जों नगो तफानो ताकसाक जरा तुइ कुनो गभर्नमेन्ट बनो एक्शन नाजाकमानि नुगियाख हानि बाङै चिनि टीपीएफ मथानि बिसिंतै चिनि पार्टीनि बिसिंति खलाइ जों बनो जे सरकारनि आइन तमातं जस्टिस रवानि बाङै जों सामानि ताबक निया तबे ताबक जरा तुइ ताबकबो जों भिडिअ फुटेज नुगुइ दंगो बरक ताबकबो रमजाकमानि जों नुगियाख बरक खुलियाम शहर गुरि दंमानि जों नुगु बनि बाङै जों बार आंदोलन खायखा जों 40 पीएस रगबो जों एफआईआर खायखा तै बनि बाङै जों फार्स्ट चिनि टीपीएफ नि पक्ष থেকে 25 नवेम्बर बहायनो फार्स्ट सेंथुमा कारफिउ खलायखा सेकेंड 23 जानुवारि बहायनो जों डिसेम्बर बहायनो जों सेंथुमा कारफिउ खलायखा चिनि जबा सक्सेस नंजाक जे जों कारफिउ खायमानि बनि बाङै टीपीएफ हातै दफाना हामजाकनाय मथा जों जस्टिस नि बाङै जबा खायनाय मथा चिनि हांखे चिनि शासन मांनाय जियनिन सिटिजेन भारतवर्ष 70 बছর उमाय खलायनो अ हानि बसारक जे शासन सुसन खायजागै जे चिनि बरक कमरानि थां दंमाने किन्तु ताक जरा तुइ भारतवर्ष जोंनो केबो ताबक जरा तुइ जोंनो कुनो जस्टिस रमानि जों नुया बनि बाङै जों ताबक सिखा जों जेखैफानो अ बिश्वजित देबबर्मा जे चिनि ताकुक थैमानिनो तुइगि जों जेखैफानो जस्टिस नायनाय चिनि आबसमाय जों ताबक वाइसे जे मायासाक आबनो जे जस्टिस मायासाक जों चबा खायिन थांनाय जों 70 बছर थंजाक खायमानि तै जों थंजाया जों ताबक सिखा टीपीएफ खायनाय जों किबो क्रिया गिलुबो लासिया जों आइन सिखा किन्तु गभर्नमेन्ट ताबक जरा दै जोंनो जस्टिस रया हानि बाङै जों जे मानियासाक जरातै जों असबानो खायि थांनायनि थानाय हानि बाङै खाजानि ताकुक तैबो खुक संना कयगो त्रिपुरा हानि जत ताकुक तैबो खुक संना केबो ताकिरिदि तैबो केबो तालासिदि चिनि अ दफा हायखेनो 70 बছর जों सातक फितक खायजागै फायमानि जों नुगो ताबक जरातै जोंनो कुनो जस्टिस माया बनि बाङै आं कायसा ककुसार मं चिनि जत त्रिपुरासा ताकुक तैबो खुक संना जत हायं गोनांनि बरक रकनो कयजागो तमा कसाक तमा कखुर जों केबोनो या तामनिनके चिनि जों जस्टिस माना नांनाय बनि बाङै अ हागो पार्टी गोबां मोन दङो अर्गानाइजेशन गोबां मोन दङो तफानो ताकसाक जरा चिनि ताकुक थैमानन तुइ केबो प्रोटेस्ट रैली खायमानि जों नुयाख पार्टी गोबां मोन राजनीति खायलाय दङो फियाबा कुनो बन रक दाखक मनि रक बुसं नोगिया तफानो जों ताबक सिखा चिनि अ हास हिंगे चिनि शासन मांनाय चिनि दफानो जों मुक्त खायनि बागै जों समायसागै इसोरनि थानिगो लामकजाक बनि बाङै जे जस्टिस मायासाक जरातै जों चिनि अ चबानो थागिया हानि बाङ आं महामायना आदालत बनां कयजागो चिनि अ जस्टिस न मानाय हां पयतो खायगो भारत संविधाननि जे आइन मुताबिक जों आन्दोलन खायनाय जदिसि जों आसुक
जों आसुक साइन तंगमनि बिसिंति पर्यन्त जदि सिबरक रयां खके दु और दाय तामनो हेन चिनि टिपिए फुनुकनाय बनि बाङै जत लुकुरगनो कइजागो केबो चिनि जस्टिस मानानि बाङै केबो तालासिरि तेबो ताकिरिरि जों आबनो चिनि अ जस्टिस नो जों मायाखे चिनि उंक्लगो गोबां माने मनाकमा साल फायै दङो हानि बाङै जों अ जस्टिनो जेकफोनो जों नानाय बनि बाङै जत लुकुरक त्रिपुरा सारावनो कइयो गसा कुफुर कख्रां होयागै जों अ जस्टिस नि बाङै जतनो टिपिएफ नो सुबा बाजदि हां कइजागो ए टिपिएफ नो कारै अ त्रिपुरा हागो चिनि दफानि बाङै जस्टिस सानै केबो करै बनि बाङै जत लुकुरनो कइजागो चिनि अ जस्टिस नि बाङै बिश्वजित देबबर्मा दाखुनि बाङै जों जस्टिस बो काइसेया बनो जदि सिं जस्टिस रगुइ माय आंखांखे बिचार खायि मानि आंखांखे चिनि तैबो किरिमा संसा बुस्तांगो फाइ दङो हानि बाङै जत त्रिपुरा हानि लुकुरक नां कइजागो जतनि किरिया लासियाके फाइबाय जदि जों जस्टिस नानाय बनि बाङै चिनि पिके मेडाम नि नेतृत्व अ मथा एसै माने जों ईश्वरनि थानि समायसा जाक बनि बाङै जत लुकुरक नां कइजागो टिपिएफ न जत उंक्लक ति बुस्कांतै सुबा बाजि दिहनै आं जतनो कइमंना रगो दाबक चिनि असुबै पायाखो जों बुस्कांगो थाङै थाङो बनि बाङै जतनो नां कइजागो सुबा फादि तिनि चिनि मसा मिसिल तंगो बनो जतनो दले दले खलाय जतनो सुबा फाइबाय जरेन कइजागो तिनिनि रेलिनि चेंमानि बतांगो आसुक नंग्राखा जतनो हामबाय आसुगोना आं मसाख्राखा हामबाय टिपिएफ लं लिभ Our land, our right. We want justice. Justice.